जोगोनार आलु ना ओमफ्राय ना खर'खौ बाथोन देबाय। जि टेस्टि जाखादों ना मोनजाथाराखैना दिनैसो मोनजादों गोबाव जाथारबायमोन। दे थाब थाब सिद्धो गारदो पेपारा बड' थाब थाबनो सोर फैनायखौ थां मा बुस्थु गोमोथार ini besok apa ini semua sipna hasip kenapa गोजौआव पेपार चेन्ज खालामनो नागिरदों आरो ना ओमफ्राय नैबे सामान माखासेखौ हायाव खालायजोबना लाबाय जोङो आबौ आबै दिनै जेबो ओंख्रि गैया नैबे फान्थावखौनो फ्राय एवनानै जानोसै गल गल हानानै फ्राय एव बिजोंनो बिराद ओंखाम हाबगोन आरोना दिनै मा बार बृहस्पतिबार दिनै ना बेदरबो मोनजाखाया नालाय ओमफ्राय बान्दा कबि सालाद बनायनोसै नैबे बान्दा कबिखौ फान्थाव जाग्रा थाब थाब बुङा बावबाय दे बुं बुंदो बुंदो थाब थाब ओइ फान्थाव जाग्रा नोंनि मेगना बेयावसो नामा नोंनि देन्साव नामा नोंना गेदेर जाखो मा जाखो नोंनि हिन्जावनि आब'आ मा फिसा नामा नों बुं पूरा बांध पानी हो गया हमारा नीचे में पूरा पानी पानी हो गया कारेन्टआनो गैया हरनिफ्राय बिराद गोसा बार अखा फैदोंमोन नालाय मेचिनसो सलायदो दा नै दै गोजाथार आयौ मासि दै जाजोबखो इयावबो आयौ मासि खोमसि दंफांफोरा गुबुदो फुलफोरा ओमफ्राय नै बे फुला गोलैना दङ आरोना बेखौ थिखांनो होदो माने सिंनि फुला होसिनजानानै गाज्रि जागोन नालाय सारि पासता जाबाय होमबाबो बारा पहर जायाखैनो सुंथानांगौमोन मा बुरआं हमनानै मोनाखै ए हायाखै र' एसां गोबावनि उनाव अखा हादों नै पुरा फुलनि पटफोरा गोलैजोबना दोङो मोनसे गोलैदों बेयो बायबाय ना गुबुबाय
बिलाइआ बाराद्राय गोलोर जाबाय दांलै ओंखायनो गोलैबाय थायो। हो आयौ दाखोराथ' दाखोर बुंनो नांला मारै सिबबावगोन दा आङो बाइपारजोंसो हनोना औवानि हासिबजोंसो सिबनो। मर्निं लोगोफोर दुगैखांनानै देलायाखैबो नै अखा मोख्लाबसोदो गिबाय आङो थांनोसै न' सिङाव लोगोफोर। मोजाङै सोराङाखै लोगोफोर नै लाइट जालायनानै आङो लिरनो नागिरदों साफा खालामनो नागिरदों। बिराद बार अखा बारदोंमोन नालाय कारेन्ट गैयामोन नै मेचिनसो सालायदों इथिंबो फुरा दै जाजोब्बाय न' सिङाव। फुरा दै जाजोब्बाय नै न' सिङाव। ओमफ्राय इथिं दाख्लैनि जोङो रसि खानाया हनै जफिनजोब्बाय। अखाया गाबाय एबार। अखा हादोंहाय लोगोफोर अखा हादों अखा। निफ्राय साफाय खालामबानो दासो सा मोनलोंसिगोन जोङो 8टा बारलायलायबाय। ओमफ्राय अखाया एसे गाहांबाय आरोना लामाखौ सिबैसिगोन जोङो अखा गाबाथाय साहा लोंखांनानै।